फाइनालि नै दायो आङो दैखौ होनोसै आरोना दाउ गोरलैनो ओमफ्राय दैखौहाय आजावनानै लाबाय ओरै होलांसै आरोना नै दैया बेवहाय आजावनांगौ आरोना ओमफ्राय नै दैखौ होबाय आरो ओमफ्राय जों मादैमोन बिसोरो बे मादैया तामुलपुर बेलबारिनि आरोना बिदिनो मादैया होगासिनो ओमफ्राय मादै हारसिं नङा आरो मानसिया एकदम बुरजा ओमफ्राय बेयाव खावसे मावो नालाय ओमफ्राय नैबे मादैयाबो इसोर माने गामि गंसेनिनो आरोना इसोरो गामि गंसेनिनो ओमफ्राय दा आंबो होबाय आरो दहैयो बैथिं मादैमोन होदोंमोन नालाय ओमफ्राय नै बिथिं दायो आं होबाय आरो खावसे होबाय राननानै मानसिफ्रा बिसोरो नालाय इथिं खावसे ओमफ्राय इथिं आं होफैदो फाइनालि बेयाव दै होनाया जोब्बाय सिट मोनसेयाव जोब्बाय आरो बैथिं सिट मोनसेयाव दंबावो आरोना 2 नम्बर सिटआव दंख' दायो नैबे गेस आरोना ओरैबायदि गरम खामखावलायो आरोना बेयाव गेस